खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बियाम सेटअप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय गोजोन मोनाबिलि गोबां दावराव दावसि जादों कि फेसबुक ससियेल मिडियायावहाय आरो लोगोसे सासे सुबुं आंनि एगेन्स्टै खोब पार्सनेलि एटेक खालामगासिनो दंथारो सासेजों लोगोसे सानै जाफादों बिसोरो खोब मिलायलायो आरो बिथांमोना गावसोरजों गावसोर रायज्लायलायदों बड'लेण्ड मिशन निउज लाइभ 2 होननाय मोनसे फेसबुक ग्रुप दंमोन बेयाव होदोंमोन बिथांमोना But unfortunately, बिथांमोननि एडमिनिस्ट्रेशना बा बेखौ डिलीट खालामना होबाय जाय बिनि एडमिन बिथांमोना बेखौ डिलीट खालामबाय आरो बिनि गेजेराव बे पस्टखौ डिलीट खालामना होबाय बिथांमोना आंनि इंलिश सेन्टेन्स लिरनायाव गोरोन्थि नुदों yes obviously I will say that बे गोरोन्थिमोन it was a mistake आंजोंनो मिस्टेक जाजादों ओमफ्राय आं बे आंनि बेसेबां गिदिर पाप खामानि मावनाय नङा आं सानो येस आं बेखौबो गनायना लायो कि आं एसेबां इंलिशबो रोङा बाट आं नाजायो आरो जिखिनि हायो बेजोंनो सोलिना दं आरो बेजोंनो डिग्रिबो फरायनानै फैदों दा बिनि गेजेराव आंखौ बुंबावो फरायनायनि बाथ्रायाव थांबावदों कि नों मा बेसेबां फरायनाय दा आंनि जायफोर माखासे सुबुंफोर बिथांमोना आंनि फरायनायनि सोमोन्दै मोनथिदों बा खोन्थादों खोमा माबा मोनसेफोर आरो बिनि थाखायनो बिथांमोना माखासे बाथ्रा बुंदों बाट आं मा जानानै दङ आरो आं दा मा फरायदों बा मा खालामदों बेखौथ' सोर मिथिगौ आंसो मिथिगौ दा आरो बिनि गेजेराव बेखौथ' बाद दोनदो फरायनायनि बाथ्राखौ थांनो गोनांथि गैया फरायनाय बुङोब्ला बे मोनसे सार्टिफिकेट मोननायनिसो नलेजआसो देरसिन नलेजखौ नों जेराव थायो बा गेदेर मानसिजों थायोबा बिनिफ्राय मोननो हायो आरो न'आव थानानै नों गोबां बिजाब बा गोबां अनलाइन फरायोब्ला नों बिनिफ्रायबो नलेज मोननो हायो नलेजखौ नों बायदि राहाजों मोननो हायो मिथिबायना दा फरायनाय बुङोब्ला माखासे सुबुंफ्रा जायफोर मानसिफ्रा फरायनाय गोजौ थाखो बिसोरजों रुजुयो बा ओरैबायदि रुजुयो बा प्रकाश नार्जारिया ओरैबायदि बिसोरजों ओरैबायदि आं रावजोंबो रुजुनो फैखायाखैनो आं माब्लाबा बुंदों आं इसेबांखिनि फरायनाय आं माब्ला बुंदों आं गोरों आं जास्ट टाइटेल माबा मोनसे आङो लिरनो होननानै बे प्रकाश नार्जारिनि गेजेराव आं लिरो मोनसे इन्ट्रेस्टिं फिल्डै जे जाहाथे नोंथांमोना मोनथियो आं मा खामानि मावदों आरो मा खामानि मावनो नाजादों बेनिखायनो आं सम सम जार्नेलिस्ट सम आरो ससियेल वर्कारनि आरो सम आं बेवहाय माखासे बाथ्राफोरखौ लिरनानै होयो आरोना मटिभेशनेल स्पिकार बायदिसिना आं बेफोर फिल्डआव मावनो बिराद इन्टारेस्टेड अके बिनि थाखायनो आं बैफोरखौ होदों जि समाव आङो बे खामानिखौ मावदों जि समाव बेबायदि खामानि मावदों आं बै समाव आं बे बाथ्राखौ बुंदों आरोना बे गावबागाव प्रफाइल दा मालायनि प्रफाइलखौ बुंनानै खुनुथ' लस गैया आं दिनै आंनि बे बाथ्राखौ लानानै दिनै बे प्रफाइलखौ लानानै आं नोंथांनि न'आव थांनानैथ' नोंथांखौ खहा खालामहैयाखैना बेबो मोनसे बाथ्रा साननो गोनां बाथ्रा दा खोब नाजादों आंनि सायाव एटेक खालामनो मानो होनोब्ला आंनि खर'आव सापर्ट गैया नालाय आंखौ सापर्ट होग्रा गैया नालाय दा आङो गोदोहायथ' माने पार्टिनि सायाव भिडिअ बानायनानै आं सापर्ट खालामबोदों बाट आंनि सायाव दा सापर्ट गैया नालाय दा आंनि सापर्ट गैयैखौ नुनानै एटेक खालामसोदों खोब एटेक खालामसोदों आरो लोगोरिफ्रानो जायफोर खोब खामानि मावफादोंमोन बा बेरायफादोंमोन मोनसे समाव केम्पेनिं खालामनाय मानाय बिथांमोनाबो खोब मिनिदों जानो हागौ मा पाप खामानि मावदोंमोनबा आङो नङा होमबा दा नाजादों खामानि मावनो सम बेवहाय बयबो हांगार जानानै दं मिथिबायना आं बेखौ बुंगोन कि जाय अपोजिसन पार्टि आं जायखौ सापर्ट खालामदोंमोन आरो बिनि जाय अपोजिसन पार्टि बिथांमोननि माखासे सोद्रोमाफोरखौ बुंगोन आङो सिगांग्रो रायज्लायग्रोना ला नोंथांमोननि लिडारफोरजों बिथांमोना आंखौ लेंहरदों नामा लेंहराबा लाजिया फांजिया आं बोरै थांगोन आरो आं जाय पार्टिया लेंहरदोंमोन आं जाय पार्टिजों रायज्लायदोंमोन आं बिथांमोननो आं सापर्ट होदों आरो समाव बिथांमोना लेंहराखैबाबो आं बिथांमोनजों सापर्ट होदों बिकज आं बिथांमोनखौ सापर्ट होदोंमोन अके आरो बिथांमोनखौ सापर्ट होनायनिबो खारन दङ बिथांमोना आंखौ लेंहरदों बिनि थाखायनो आं सापर्ट खालामदों आरो लोगोसे बिथांमोना बड'लेण्ड स्टेटनि थाखाय मुभमेन्ट खालामनो खोब मदद खालामदोंमोन आरो सिगांनियाबो खालामदोंमोन येस आं गनायो बाट बिथांमोनहा बड'लेण्ड जाया आरो नैबे बिथांमोनहा बिटारेक्टनि दारै माखासे एरियाखौ दाजाबनो नाजादों दा बेवहाय खोब बायदिसिना
एटेक खालामनायनि नाजागासिनो दं आंनि सायावहाय दिनै आर्मसजों लोगोसे हाथियारजों लोगोसे धमकी होनाया आंनियाव सफैगासिनो दङ आं दिनै मदद बिदों अब्लाबो आंनि सायावहाय दिनै आसुगुर बा माने आखाइनि आसिफोरबाबो मोनसेबाबो आंनि खरसायाव गैया बेखौ सोर मिन्थिनो आंसो मिन्थिगौ आं खामानिथ' मावनो नाजादों आंनि जिखिनि नाजानाय इन्ट्रेस्टजों हय कि जानो आङो बे बेनि माने बे जिखिनि माने मा होनो बेखौ ससियेल वर्कनि जि माने बिजाब बा बेनि कर्स आं बेखौ लायाखैमोन जानो हागौ बाट आंनि गोसोआव आंनि साननाय हनायाव आं ससियेल वर्क खामानि मावनो थाखाय माने इन्ट्रेस्ट दङ फिल्डआव दङ आरो MSW फरायनायफ्राथ' सोरथो बेसेबां इसेबां ससियेल वर्क खामानि मावखो मोनसे सोंथि आरो NGO खौ खामानि मावदोंब्लाबो खायसे मानसिफ्रा रांनि थाखायसो मावो दिनै जोंनि BTR आवहाय अरफन्सफोर दं होनना बुङो बोरो बबे जायगायाव अरफन स्टुडेन्टफोरनि थाखाय हम दं इनस्टिट्युट दङ दिनै बेसेबां अरफन्सफोर दङ आंनियाव फन फैयो कल खालामो फोरोंनो थाखाय सोरबाफोर अरफन्सफोर दं नामा दङब्ला बिथांमोना मानो दिनै खोन्थायाखै दिनै जोंनि BTR आव अल्ड एज हम दं होनना बुङो बोरो अल्ड एज हमालाय मानो बासुगाव थानाय बे मादैखौ दिनैसिमबो लांनो हायाखै माने बाक्सायाव थानाय सासे मादैखौ दिनैसिमबो लांनो हायाखै बोरो डिसेबिलिटिसनि थाखाय इनस्टिट्युट दं होनना बुङो बहा दङ दिनै चिराङाव बेसेबांबा डिसेबिलिटिसफोरनि माबा दङ एसोसिएसन दङ दिनै आंबो बानायनो बेयावहाय मदद खालामनो नाजादों दिनै बोरो खालामाखै दा बेफोरबायदि खालामनाया माबा मोनसे फाब नामा नाजादों आं बैफोरनि थाखाय बुंनो गोनां जायो सम समाव सोरखौबा आरो बै समाव बुंखांनायनि उनावहाय जोबनानै थांनांगौ आं बुंदोंना इलेक्सन समाव गोबां दावराव जायो जेब्ला इलेक्सन जोबो अब्ला सिरि थालायनांगौ आरो बेनि गेजेराव पार्सनेलि एटेक खालामनायखौ गार आरो इलेक्सनाव देरहायो गावबागाव खामानि मावनायनि फिथाइजोंसो जायफोर इउपिपिएलनि मानसिफोर केन्डिडेटमोन बिथांमोनाबो जेननो गोनां जादों माबा मोनसेनि रिजननि थाखायबो आं बेखौ बुंनो थांला नोंथाङा जुदि मोजां खामानि मावोब्ला नोंथांनि पार्टिया जुदि मोजां खामानि मावोब्ला देरहाखागोन पार्सनेलि एटेक खालामनो गोनांथि गैया बाथ्रा बाहायनो गोनांथि गैया फेसबुक लाय खुगा लाय भिडिअ कल लाय आं मिथिगौ आंनियाव दायो गोबां मिथिबायना सोरनिबा थाखाय सोरबा माबा मोनसे मानसिया बुंनानै होयोब्ला बखियोब्ला बे उन समावहाय जायखौ सापर्ट खालामदों बेवहायबो नोंहा प्रब्लेम जायो बाट आं बेबायदिखौ मिथिनानैनो आं गोबां सानै हयै माखासे बाथ्राफोरखौ बुंखादोंमोनबो आरो बुंदोंबो आरो बुंबायबो थागोन एसे बुजिलायदो अपोजिशन पार्टिनि माखासे सेंग्राफोर सानलाय आरो बड'लेण्ड स्टेटखौ सोर नाङा होनदों माब्ला बुंखो नाङा होननानै आरो बे सासे सिख्ला बुंदों बियो सासे हिनजावसाया बे सोरनिबा गार्लफ्रेन्ड नामा फेसबुकाव थांबा नोंथांमोना मिथिनो मोनगोन बिटिसिनि बाहेरानि मानसिया बोरै बेयावहाय मानसि फैयो बिटिसिनि बाहेरानि मानसिफोरा सोरबा बड'लेण्डआव फैनोमोन नामा बड'लेण्डआव फैना मा खालामदों इन्डियानिफ्राय USA आव थांनानै माखासे खामानि मावहैगासिनो दं सोरबा कम्पानि खुलिहैदों सोरबा बिजनेस खालामहैदों सोरबा समाजनि खामानि मावदों सोरबा डिफेन्सनि सोरबा फरायहैदों दिनैसिम USA आव जेबो प्रब्लेम गैया बर' मानसिया BTD आव फैनानै माबा मोनसे प्रब्लेम जानांगौ बा BTC आव फैनानै BTR आव फैनानै माबा मोनसे प्रब्लेम जानांगौ आरे बे माबा मोनसे गनायथाव बाथ्रा नामा आं डाइरेक्टलि बुंखायो जोंनि न'आवहाय आं होजोंहाय जि जायगायाव थादों कि जान आंनि बेकग्राउन्ड गैया आंनियाव बेकग्राउन्ड गैया जानो हागौ बाट आं नोंथांमोनखौनो बेकग्राउन्ड साननानै लादों नोंथांमोनखौनो बेकआप बायदि सानना लादों नोंथांमोननि खामानि मावनो थाखाय नाजादों नोंथांमोननि नङाबाबो जाय नोंथांमोन बायदि सुबुंनो गोनांथि